वुमेन बिपिएफ हिसाबै निसिमानि बिसोरो पलिसि लानानै बेखौ लादों। बेनिफ्राय जोंखौबो लिंहरबाय। दा युथआबो दाखालि बेयावनो लादोंमोन आरो बिएसइउजों युथजों बिटिसि इलेक्शना जिहेतु खाथि जाबाय बेनिखायनो बयबो गावबागाव प्रिपारेसन आरो बे निसिमा समष्टिया देरहाखानाय समष्टि आंनो जेन'बा दा मोनसे आरोबाव जे जों देरहानानै जोंनि गोबां खामानि मावबावनांगौ थानाय ब्रिजफोर एग्रिकालचार दिगाव रड्स दिगाव आरो गोबां दिगाव जे खामानि मावबावनांगौ दङ नै बिनि थाखायनो बे बिटिआर गभर्नमेन्टआव जेसेबां जोङो आसा खालामदोंमोन बेबायदि बिथांमोना मावनो हायाखिसै। दा बेनिखायनो बिपिएफआ गभर्नमेन्ट दानानै जाहाथे नेक्स्टआव मोजाङै जोंनि निसिमाखौ लुखांनो हायो बेनिखायनो युथआबो बिएसइउआबो आरो वुमेनाबो आरो जोंनि पेरेन्ट बडियाबो आंखौनो आरोबाव खनसेबाव इलेक्शन गेलेनानै गोजौनिफ्रायबो सेन्ट्रेलनिफ्राय आंखौनो डिक्लेयार होथ'वाखैब्लाबो आंखौनो इंगित हरबाय आरो जोंनाव खुनु माबा मोनसे गावजों गाव पार्टियाव बोराबलायनाय जोंनाव जेबो गैया। बयबो ज'यैनो जोङो पलिसि लानानै आवगायफिननो थाखाय देरहानो थाखाय जोङो आवगायबाय आरो आंहाबो मोनसे सिमां दङ जे गोबाव सम आङो एबसुनिफ्राय खामानि मावबोनानै बै समाव गोबां जारिमिन थांबाय गावजों गावनो नांलाय खमलाय साहाजों एनडिएफबि खोलाजों बिएलटि गेजेराव आङो बै समाव एबसु प्रेसिडेन्ट जानानै खामानि मावबोदों गोबां जेंना जेंसिखौ सुस्रांबोदों जिबनाव भय जादों। दा जोंनि लक्ष्यआनो जाहैबाय दा निसिमाया गोबां बेकवार्ड जागामोन दा बिटिसिनि गेजेरजों जोङो नैबे आइफवालि ब्रिजखौ मोन्दों बेनिफ्राय हरै रौमारिजों हाग्रामा ब्रिजखौ जोङो मोनबाय आरो बेबायदि गोबां खामानि मावबावनांगौ गोबां दिगाव गोबां डिपार्टमेन्टआव गोबां सेक्टराव जोंहा खामानि मावबावनांगौ दंखाय बिथाङा एक्सपिरियेन्स आरो नैबेयाव गभर्नमेन्ट गैयाब्लाबो दिनै गाबथाबाय गुबुन पार्टियाव थाङाखिसै बेखौ जोंनि पाब्लिकफ्रा बयबो मोजां मोनदों आरो थाङै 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 नै बिटिसिनि इलेक्शना दरजा सौबाय फैसिगोनानो चिफ मिनिस्टार मानगोनां चिफ मिनिस्टार बुंनाय बादिब्लाथ' दुर्गा फुजानि सिगां सिगां सेप्तेम्बर बिदि जुदि जायोब्ला 15 आगस्टनि उनावनो कड अफ कन्डाक्ट नांगोन आरो आसा खालामदों आरो आङो रायजो राजाफोरखौ जोंनि निसिमानि रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो आङो खोनादों जे गोबां सोनाबजों सानजाजों जेरैबो गासैबो माने बिपिएफनि मोनसे ढौआ फैबाय जोंबो हाबजेनबाय निसिमायाव खामानि मावजेनबाय चिरां डिस्ट्रिक्टआवबो जोंहा मोजां आंनो आफादगिरिखा जोङो चिरां डिस्ट्रिक्टआवबो 7थायाव जेसेबां हायो एसेबां थांनाय बारावथ' जोङो मोनबा लाबोनो हादोंमोन दा बिदिनो मोनबाखौ इनटेक्ट नङाब्ला बिनि बारा जोङो लाबोनो थाखाय जोङो सेस्था खालामदों। बेबायदिखौ नायोब्ला केलकुलेसनखौ नायोब्ला गासै माबाफोरखौ नायोब्ला पाब्लिकनि जिनाखि रेसपन्स होनाय बेखौ नायोब्लाथ' हाग्रामा सारा निस्सय सिफ जागोन आरो बिपिएफआ गभर्नमेन्ट दागोन उइदाउट एलायन्स गभर्नमेन्ट दानो हागोन बायदिखौ बिदि नुदों। दा उनाव मा जायो बेखौनो नुबाय थादों आरो आंहाबो मोनसे निसिमायाव गोबां खामानि मावबावनांगौनि आद्रा खामानिखौ मावफुंबावनायनि आंहा सिमां दङ। दा बेवहाय आङो निसिमानि मानगोनां बिमा बिफा बिदा फंबाय रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों आखाइ खबजबनानै आङो खावलायदों जाहाथे बिथांमोना बिपिएफआव नांगौलाव आंनो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जाहाथे भट होयो बेखौ आङो खावलायदों आरो बेबायदिनो जोंनि यांस्टारफोर युथफोर स्टुडेन्टफोर अलरेडि बिसोरो डिसिसन लाबाय जोंनि युथआ डिसिसन लाबाय जोंनि वुमेन बिपिएफ आइजो बिपिएफ बिथांमोनाबो दिनै गिदिर गिदिर आलासिफोर फैदों बिथांमोनाबो आंनि जानानै खामानि मावनो थाखाय बेयाव मोनसे वार्कार मिट हिसाबै लादों आरो साक्सेस जागोन आरो बिथांमोना फिल्डआव हाबसिगोन। दा आङो बयखौबो साबायखर होबाय दा बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय।